खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 13 एप्रिल 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे सोमोनांथाव जाथाय आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मावकुवा ओनसोलाव सासे हौवासा गथ'आ गेलेबाय थानाय समावनो गावनि बिमानि जोमग्रा फालिया बोरैबा गोदोनायाव मेरायफ्लांना लानायाव गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। गिबियावनो गथ'आ थैयाखैमोन, उनाव गथ'खौ फाहामसालियाव लांनायावसो फाहामसालियावनो जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय जुल्फिक आहमेद। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इएम अमिय बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि डक्टर सम्पाबती काक्लारि बिथाङा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हेल्थ सिटी हस्पिटालाव ब्रेन टिउमारनि फाहामथाय लाजाबाय थानाय समावनो बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। मख'नो गोनांदि बिथाङा मैया फुंनि समाव अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांदों। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै बर' हारिया गोथौयै दुखु फोरमायदों। सासे सुबुंखौ टुक्रा टुक्रा खालामनानै बस्थायाव सोनानै ड्रेनाव गारना दोनदों। मध्य प्रदेश रायजोनि जबालपुरनि सिङाव थानाय सन्जीवनी नोगोराव सासे सुबुंखौ टुक्रा टुक्रा गोदानानै बस्ता सिङाव सोनानै दाखोर दाला गारग्रा जायगायाव एबा ड्रेनाव गारना दोननाय मोन्दों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय अनुपम शर्मा आरो बिथाङा थांनाय 5 साननिफ्रायनो गावनि न'निफ्राय गोमाना दंमोन। उनाव गोथै सहखौ मोनखांनायनि उनाव न'खरनि मानसिफ्रा पुलिसनो केस होनायाव गासिबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव दायनिगिरिखौबो मध्य प्रदेश पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय टनी पेरमा। टनी पेरमाजों आरो अनुपम शर्माजों स्टक मार्केटआव खामानि मावलायोमोन, अदेबानि खौसेयैनो खामानि मावगासिनो दंमोन। उनाव बेसोर सानैनि गेजेराव रांखौ ट्रेन्सफार खालामनायनि खोथाखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव दायनिगिरिखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। रंजा बाजा रंजालि बैसागो बोथोरा सौफैगासिनो दङ। फैगौ 14 एप्रिलाव बुहुमनि देरसिन एबा लार्जेस्ट डेन्सिं बिअडियेन्सनि थाखाय टिकेटखौ लानो थाखाय बेसेन नाङाजासे टिकेट लानो थाखाय गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय कलाक्षेत्रआव होंगो दोंगो एबा लाइन जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव खेबसेनो सा 11,000निबो बांसिन मोसाखावरि हान्जाया मोसागोन। लाइना बेनो बे जाबाय फैगौ 14 एप्रिलाव गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सरसजाय स्टेडियामाव मोसानो जानो नागिरदों। बे गासै सा 14,000 मोसाखावरिफोरा मोसागोन आरो बेनि थाखायनो टिकेट नांगौ जायो आरो बे टिकेटखौ बेसेन नाङाजासे नैबे कलाक्षेत्रआव होगासिनो दङ। दा बेनिखायनो बे टिकेटखौ लानो थाखाय लाइन जादों। बे मोसानाया जागोन फैगौ 14 एप्रिलाव आरो बे मोसानायाव बाहागो लागोन हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। आं दा नोंथांमोन लाइनखौ देखायगासिनो दङ। लाइनखौ नायबानो जाबाय। नै लाइना बेसेबां बुरजा लाइनखा आरो सासे मानसिया मोनसेल' टिकेट मोनगोन। दा जुदि नोंथाङा आंनिखौ लांफानो हाया बिदि आरो दा जेनेबा आंनि लोगोआ आंनिखौ लांफानो हानाय नङा बेबायदि जाहैबाय। नायबानो जाबाय नै लाइनखौ नै आरो नैबे उनथिंजाबो दंजोबो। नैबे उनखिजा दंजोबो नायबानो जाबाय। नै बै उनसिम दङ बेबायदि लाइन गोलाव जादों आरोना। बे जाबाय फ्रि टिकेट लानायनि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।